आगे आगे देखो होता है क्या दूध का दूध पानी का पानी देखा जाएगा बाद में गिनानै बुंखो ना मानानै बुंखो बे गावनि खोथा खिन्थु बियो आनफरचुनेट जोंनि थाखाय बेथ' डेम'क्रेसि देशसो जाहैबाय डेम'क्रेसि देशआव नोङो कुन नेशनेल कुन रिजनेल बेजों खोथा गैया दल दानायानो जेराव बादा गैयाबा नोङो दल खालामनायानो जुदि बादा गैयाबा बेयाव नों नेशनेल पलिटिक्सखौ नागारनांगौ जोगारनांगौ होननायनि खुनु मिनिं थाया आरोखि बयहाबो मोन्थाय दं आरो भारतीय जनता पार्टी हिसाबै नेशनेल दलबाबो गुबुन दलफोरबायदि सोरखौबा नासयनानै सोरखौबा नेवसिनानै मालाबाबो सरकार सालायबोफेराखै बयखौबो बजबनानै लानानै सरकार सालायनायनि प्लेनिं बा प्लान पलिसिफ्रा दङ गोबां हारि हारिसाफोर दं बे ओनसोलाव BTC आवबो आसामावबो बयखौबो बजबनानै लानानै सरकार सालायलांनायनि मोनसे परिकल्पनाया दङ प्लेनिंआ दङ जाहाथे समान मोनथाय बयबो मोननो हायो बे पलिसिजों खारबाय थादों सबका साथ सबका विश्वास सबका मा होनो बेखौ प्रयास बे मोनसे आदर्शजों खामानि मावबाय थादों गिदिर गिदिर दैदेनगिरि बिथांमोनहा अहरह सेस्था खालामबाय थादों वार्किं डेआनो मथा मथि 2टासिम बा गोबाव सम खामानि मावनो हानाय केपासिटिनि गोबां दैदेनगिरिफोर दं 24 घन्टायाव मथा मथि 16 घन्टा खामानि मावग्राफोर दङ दा जोङो आसा थिदों जोंनि ओनसोलाव बा आसामाव बा BTC आवबो निस्सय उन्नतिया जागोन डेभेलपमेन्टआ जागोन खिन्थु समय नांगोन धैर्यबो नांगोन बेखौथ' जोङो ना जेनेबा बेबायदि जुदि खोथा बुंदोंबा जेनेबा जोंथ' बिनि एगेन्स्टआव जेबो बुंफेराखैबो बा बिथांनि सायाव जों जेबो एलिगेसनबो लाबोआखै जोङो जास्ट माने भारतीय जनता पार्टी हिसाबै जों बाव जोंहा सावरायलायनो बा प्लेन पलिसि खालामलायनो थाखाय अफिस नांगौ हिसाबै जों अफिस गायसनदों कुइसनाबा मामोन बे जेनेबा कुइसन खालामदों जानो हागौ बिथांखौ ना गिनानै बुंखो ना मानानै बुंखो बे गावनि खोथा खिन्थु बियो आनफरचुनेट जोंनि थाखाय बिथाङा मोनसे खोथा बुंबावदों कि जेबो खहा खालामनो हाया होनदों जेनेबा नैबे BJP दिला फैबाबो आगे आगे देखो होता है क्या दूध का दूध पानी का पानी देखा जाएगा बाद में